दिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि बानजायनायाव खुंफुंजानाय खुंगा 29थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि दिनै नैथि सानाव हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। दिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि बानजायनायाव खुंफुंजानाय खुंगा 29थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोब्बा लाखिनानै दिनै नैथि सानाव हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिखौनो बेखेवनानै होयो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि अनजालि बिसि फारुल बरालि बर' बिथांजोआ लोगोसे बाहागो लायो मिरु इउपिपिएल दोलो CWCनि सोद्रोमा हेलेना स्वर्गियारि, अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लहित चन्द्र बर' बिथां आरो ओनसोलनि गोबां रायजो राजा आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो बर' हारिनि हारिमुनि गाननाय जोमनाय दामनाय देनायजों बे हाबाफारियाव बाहागो लादों। मते মই ডিমাকুচি অঞ্চলৰ ৰাইজৰ লগতে বিটিআৰ আৰু গোটেই অসমবাসীক মোৰ ফালৰ পৰা ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জনালোঁ। আৰু এনেকুৱা কালচাৰেল ৰেলীত আমি নিজৰ ভাষা সংস্কৃতি ৰক্ষাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ অকল আন্দোলন কৰি বা কিবা কৰিতো আমি ৰক্ষা কৰিব নোৱাৰোঁ। এনেকৈ ধৰক আমি কালচাৰেল ৰক্ষাৰ কাৰণে কিছুমান ইনিচিয়েটিভ ল'ব লাগে। মই তাৰে এটা ভাগ বুলি ভাবোঁ এইটো। গতিকে খুবেই ভাল লাগিছে মোৰ ইয়ালৈকে আহি। আৰু পিছফালে নিশ্চয় আপোনালোকে দেখাই পাইছে বিৰাট ধুনীয়া ৰং বিৰং কালচাৰেল ৰেলী হৈ আছে ইয়াত। আমি দেখিছোঁ বৰ্তমানৰ যিখিনি যুৱ প্ৰজন্মসকল আছে কিন্তু মানে পশ্চিমীয়া সংস্কৃতিৰ লগতহে বেছিকৈ মানে ধাৱমান পৰিলক্ষিত হৈছে, কি ক'ব? হয়, এনেকুৱা হয়, কিন্তু সম্পূৰ্ণভাৱে এই কথাটো মই সঁচা বুলি নাভাবোঁ। কাৰণ ইয়াত দেখিছে আপুনি আপচুৰ কৰ্মকৰ্তাসকল আছে, তেওঁলোকে নিজৰ জাতীয় সাজপাৰ পৰিধান কৰি আৰু যিসকলে কালচাৰেল ৰেলীত অংশগ্ৰহণ কৰিছে তেওঁলোকে নিজৰ নিজৰ জাতীয় সাজপাৰ পৰিধান কৰি ইয়ালৈকে আহিছে। আৰু এইবিলাক দেখি যদি যিসকলে পশ্চিমীয়া সংস্কৃতিৰ প্ৰতি আকৃষ্ট হৈছে তেওঁলোকে নিশ্চয় ৰিটাৰ্ণ হৈ নিজৰ জাতি সংস্কৃতি ৰক্ষাৰ কাৰণে হয়তো আগবাঢ়ি আহিব। खौरां आरो मोजां नांदों फैनानै 29थि रंजालि बैसागु डिमाकुसियाव जि हाबाफारि लादों मोजाङानो जालांबाय होननानै सानदों। सेथि सानखौ आरो दिनै नैथि सान हिसाबै हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों। बेवहाय बाहागो लानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरनायनि गेजेरजों रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय जासिहरबाय। जों नुदों दायो माने बांसिनै बर' आइजोफोरासो बेफोरबायदि जायखिजाया हाबायावनो माने दिनै आखा फाखा जानाय नुदों, मा बुंगोन? बेयो मोनसे जोंनि कारणे मोजां, मानो होनोब्ला दिनै जोंनि आइजो माहारिया मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायखौबो लुगैयो आरो बिथांमोना न'खरनि खामानि दामानि मावनायनि गेजेरजों कालचारेल बिथिङावबो बिथांमोना ओंखारो आरो बिनि गेजेरजों जोङो दिन्थिनो हायो जोंनि आइजो माहारिया जेरावबो आखा फाखा होननानै। 29थि मिरु रंजालि बैसागु खुंथाय डिमाकुसि आन्सलिकनि दा बेयाव नैथि साननि हाबाफारि बायदियै बिथांमोना हारिमुआरि मोनसे हानजा सुरनाय मोनसे हाबाफारि लादों। दा बेवहाय बाहागो लानो मोननानै आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे हारिमुआरि हानजा सुरनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनि हारिमु बेयाव आबुं मोनसे बेरखांनाय मोनसे रेलिखौ बिथांमोना खालामदों। बे बर'फोरा जाबायदि खामानि मावनानै आबाद मावनानै थांनानै थायो आरो धोरोम फालिनाय आरो जोंनि मोनफ्रोमबो हारिमुखौ आबुं महर बिथांमोना दिन्थिनो थाखाय दिनै हारिमु हानजा सुरनायखौ लादों। आरो बेखौनो आसा खालामदों जे बिथांमोननि जि थांखि लानानै दिनै हाबाफारि लादों बियो निस्सय जाफुंसारगोन। आरो बेखौनो आं आसा खालामो बे बैसागो बोथोराव बयनिबो जिउआव गोजोना फैथों, रंजानाया फैथों आरो अनलायलायनायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव बर' हारिनि जौगानायनि थाखाय बयबो खौसेयै जोङो थानानै खामानि मावलांनो हागोन, बेखौनो आं आसा खालामदों। आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव आरोबाव बिथांमोना बे आबुं मोनसे बर'नि माहारियारि फोरबो रंजालि बैसागोखौ फैबाय थानाय समाव आरोबाव बेबायदिनो गोग्गोमै बेबायदि हाबाफारि लानानै खुंलांबाय थानो हाथों, बेखौनो आं आसा खालामो। गोजोनथाव खौरां, आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन।
सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।